लोगोफोर आं दिनै आंनि YouTube पेमेन्टखौ खिथाग्रोनायनि सिगां YouTube पेमेन्ट मोननो थाखाय मा कमप्लिट खालामनांगौ बेखौ खिथाग्रोगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लास्टआव खिथागोन आरोना आङो YouTubeनिफ्राय बेसेबां पेमेन्ट मोनखो नोंथांमोना लाइभ साननानै देखायगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोङो YouTube पेमेन्ट मोननो थाखाय फार्स्टआवनो जोङो मा क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामनांगौ, मोनबेसे क्राइटेरिया दं। नोंथांमोना जुदि YouTubeआव भिडिअ बानायबाय दंबा नोंनियाबो जुदि YouTubeआव मनेटाइज एप्लाइ खालामनो जाहांबायबा 4000 वाच टाइम बा 10 मिलियन भिउस जाबायबा मनेटाइज एप्लाइ खालामनो जाहांबायबा नैबे भिडिअखौ जोबजासिम नायग्रोनानै लाग्रो आरोना। बिनिफ्राय मनेटाइज एप्लाइ खालामबानो जाबाय। जोंनो फार्स्टआवनो नांगोन YouTube चेनेलखौ मनेटाइज खालामनो थाखाय जोंनो YouTubeआव 1K साबस्क्राइबार खालामनांगोन आरोना। 1K साबस्क्राइबार नङाबा 500 साबस्क्राइबार नांगोन आरोना। 500 साबस्क्राइबारावबो मनेटाइज जायो आरोना। ओमफ्राय नोंना जुदि टाइमा जुदि नोंना 4000 वाच टाइम कमप्लिट जायोबा मनेटाइज एप्लाइ खालामनो हागोन आरोना। नों लं भिडिअ बानायनानैथ' नोङो 4000 वाच टाइम कमप्लिट खालामनानै नोङो मनेटाइज एप्लाइ खालामबाय, बा नोङो शर्ट भिडिअ नोङो बानायनानै 10 मिलियन भिउस लाबोनानै नों मनेटाइज खालामो, बे नोंनि खोथा आरोना। 10 मिलियन भिउस लाबोनानैबो नोङो मनेटाइज एप्लाइ खालामनो हागोन, आरो नोङो लं भिडिअ माने 4000 वाच टाइम लाबोनानैबो नोङो चेनेलखौ मनेटाइज खालामनो हागोन आरोना। 4000 आरो 10 मिलियननि गेजेराव नों जिखुनु मोनसेखौ कमप्लिट खालामनानै नों चेनेलखौ मनेटाइज खालामनो हागोन आरोना। मनेटाइज एप्लाइ खालामखांनानै जाहैबाय, नोङो जुदि मनेटाइज एप्लाइ खालामखांनानै नोंनि भिडिअआव एड्स फैनानै नोंनि डलारा जुदि $10 जायोबा नोङो गुगल एक्सेन्स पिनखौ एप्लाइ खालामनो हागोन आरोना। नोङो $10 जायोब्ला गुगल एक्सेन्स पिनखौ नोङो एप्लाइ खालामनो हासिगोन। नोङो जुदि गुगल एक्सेन्स पिनखौ एप्लाइ खालायोबा बे खैदिनाव फैयो बेखौबो साननो हागौ। माने सोरनाबा थाब फैयो आरोना, सोरनाबा सप्तासे लानानै फैयो, सप्तासेयावनो फैयो, सोरनाबा सप्तानै सप्ताथामजों फैयो आरोना। बियो खुनु गेरेन्टि गैया, मानो होनोबा मालाबा थाब फैयो, मालाबा एसे लेट जानानै फैयो आरोना। नोङो जुदि गुगल एक्सेन्स पिनखौ मोनोबा गुगल एक्सेन्स पिनाव कड थायो आरोना। बे क'डखौ भेरिफाइ खालामफिननांगोन आरोना। बेखौ गुगल एक्सेन्सनि बे क'डखौ नोंथांमोना क्रमआव थांनानै गुगल एक्सेन्स एकाउन्टआव थांनानै माने भेरिफाइ खालामहैनांगोन आरोना। नोंथांमोना भेरिफाइ खालामदो। भेरिफाइ खालामखांनानै नोङो नोंनि बेंक एकाउन्ट होदो। नोंनो SBI, स्टेट बेंक, अनेकथा बेंक थायो नालाय, नोंनि जिखुनु अबे मोनसे बेंक नों सालायो बेखौ होबानो जाबाय। आरो नोङो जुदि नोङो बेंक एकाउन्ट होयोबा नोङो बेयाव सुइफ्ट कड होनांगोन आरोना। नोंथांमोना नोंनि एकाउन्टनि ब्रान्सनि सुइफ्ट कड नांगोन आरोना। नों जुदि SBI बेंकनि सालायोबा, पान्जाब बेंकनि सालायोबा एकाउन्ट, नोङो सुइफ्ट कड होनांगोन आरोना। नोंनि ब्रान्सनि सुइफ्ट कडखौ नायनो रोङाबा नोङो माने क्रमआवबो नायनो हागोन आरोना। नोङो सार्च खालामनानै नोंनि बेंकनि नामखौ होनानै सुइफ्ट कड होबानो जाबाय आरोना। नोंनि खाथिनि बेंकनि सुइफ्ट कडखौ होबानो जाबाय आरोना। कड होखांबाय, नों भेरिफाइ खालामजोब्बाय बेंक एकाउन्ट, अब्ला नोङो $100 खालामनांगोन आरोना। नोङो $100खौ नोङो खनसेल' कमप्लिट खालामनांगौ नामा बेफोरबायदिबो साननो हागौ आरोना। $100खौ नोङो फार्स्टआवनो नोङो मास मोनसेजों हायो ना मास मोननैजों हायो, नोङो बेखौ खालामनांगोन आरोना। $100 कमप्लिट खालामनांगोन। $100 कमप्लिट खालामखांबासो नोङो पेमेन्टखौ मोनगोन आरोना। पेमेन्ट मोननायावबो नोङो जुदि गोरोन्थि भुल एकाउन्ट होफ्लांदोंबा, नोंनि सुइफ्ट क'डआ गोरोन्थिबा, नोंनि सुइफ्ट क'डआ बेलेग, नोंनि एकाउन्टआ बेलेग, बेफोरबायदिनि सुइफ्ट क'ड होदोंबा बेयावबो नोंनि पेमेन्टआ फैनाय नङा आरोना। मानो होनबा फासिनानै थागोन। बेनिखायनो नोंनि सुइफ्ट क'ड बा नोंनि एकाउन्ट बे मोननैजों, नोंनि एकाउन्टआ SBI निबा स्टेट बेंकनिबा नोङो स्टेट बेंकनि सुइफ्ट क'ड नांगोन आरोना। ओमफ्राय नोङो भिडिअ आपल'ड खालामै नोङो पेमेन्टखौ माला मोनगोन, खै थारिखआव मोनो साननो हागौ आरोना नोंसोरो। आरो दा पेमेन्टखौ मोनगोन जोङो 21आव माने रिलिज खालामो आरोना। बेना जोंनि माबायाव एक्सचेन्जआवथ' नोंना 10 थारिखआवनो जमा जागोन। बिनिफ्राय नोंनि एकाउन्टआव माने नोंनि बेंकआव, नोंनि एकाउन्टआव सोथ' आरोना। फार्स्टआवनो बेंकआव सोहरग्रोगोन, मानो होनोबा एक्सचेन्जनिफ्राय बेंकआव ट्रेन्सफार खालामो आरोना। एक्सचेन्जनि अनारा माने नोंनो बेंकआव ट्रेन्सफार खालामनानै हरसिगोन। बेंकआव ट्रेन्सफार खालामखांनानैसो 21आव नोंनाव एकाउन्टआव सोहरसिगोन, माने बेंकआव। बेंकनिफ्राय नोंनो 21, 22, 23, 24, 25, 26 बिसिमहालागै नोंनिया पेन्डिं जानानै थागोन आरोना। नोंनिया 26आवबो हाबनो हागौ, सोरनाबा 22आवबो हाबनो हागौ, सोरनाबा लगे 21आवनो हाबो आरोना। एकाउन्टआव हाबहैबायबा नोङो पेमेन्टखौ नोङो थांनानै दिरुननानै लाहैनो हासिगोन आरोना ATMआव। बेनो नोंथांमोना बे क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामजोबबानो, क्लियार कमप्लिट खालामबानो नोंनि पेमेन्टआ थाबनो मोनगोन आरोना।
मनेटाइज एप्लाइ खालामनांगौनि क्राइटेरियाया बेखिनियानो आरोना। नोंथांमोनाबो जुदि इउटुब मनेटाइज खालामनो साननानै दंबा बा नोंथाङा भिडिअ आपल'ड खालामबाय दङबा रेगुलार मोनसेल' कन्टेन्टआव खामानि मावा आरोना। नोङो जुदि गुबुन इउटुबार गिदिर इउटुबारनि नोङो जुदि भिडिअखौ नायनानै जुदि बिसोरनि बायदि भिडिअ बानायनो सानोबा बेयो नोंनि गोरोन्थि आरोना। मानो होनबा अलरेडि बिनि चेनेलाव बिनि भिडिअ नायबाय थाग्रा अलरेडि भिउवार्सफोर दंखायो आरोना। जुदि नोङो बिनि कपि खालामनानै भिडिअ आगारोबा नोंनि भिडिअखौ माब्लाबाबो नायनाय नङा आरोना। नोङो जुदि गिदिर इउटुबारनिखौ नायनानै मालाबाबो भिडिअ बानायनो दासान आरोना। नोङो बेलेग आलदा टपिक भिडिअ बानायनो नाजा आरोना। बिसोरनिस्राय आलदा बियो जुदि बिदि बानायबा नों बिनिस्राय आलदा बानाय आरोना। दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मिन्थिखाबाय। दा फार्स्टआवनो इउटुब पेमेन्ट मोननो थाखाय मा क्राइटेरिया कमप्लिट खालामनांगौ नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअखौ नायनानै मिन्थिखाबाय आरोना। दा आङो आंनि इउटुब पेमेन्टखौ नोंथांमोननो खिथानोसै आं बेसेबां मोनदों। दा इउटुब पेमेन्टखौ खिथानो आं नोंसिनो इउटुबनि पेमेन्टखौ डाइरेक्ट नोंसिनो साननानै देखायनो हानाय नंला आरोना। मानो होनोब्ला खननै खनथामानो जाबाय आरोना आङो बेंकआव CSB आव फैसा दिरुननो थांनाया, थेवबो फैसाखौनो मोनबोयो आरोना। मानो होनबा फैसायानो गैयाल' जायो। बेनिखायनो आं नोंसिनो आंनि डलारखौनो देखायगोन, आं बेसेबां डलार मोनदों। नोंथांमोना जिखुनु भिडिअखौ फुल नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा इन्डियान रुपिसाव बेसेबां जायो बे डलारा, नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरोना। आं स्क्रिनाव होनानै होनोसै। नैबेनो आरोना आंनि डलारा, नैबियो आंनि थांनाय मासाव मोननाय डलारा आरोना। नैबे मासाव नङा, नैबे थांनाय मासाव मोननाय आरोना। नोंथांमोना जिखुनु इन्डियान रुपिसाव बेसे जायो नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरोना। बेनोमोन आंनि इउटुब पेमेन्टआ। नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो भइसखौ माबायदि खोनादों आंथ' मिथिला, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथालाय भइसखौ माबायदि खोनादों। आरो नोंथांमोननोबो नांगौबा आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आरोना। बे माइकनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। आरो बे माइकनि नामानो जाहैबाय ग्रेनार' वायरलेस माइक आरोना, S12 आरोना। नोंथांमोनाबो जुदि फेसबुक, इन्स्टाग्राम बा इउटुब बेफोरबायदियाव भिडिअ बानायबायोबा, नोंथांमोननो जुदि नांगौ जादोंबा डिसक्रिपसनाव आङो लिंक होनानै दोनदों। नोंथांमोना थांनानै अर्डार खालामना लायोबानो जाबाय आरोना। बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन। बाय बाय।